बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर गोबां दुखुजों मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, नाथाय दुखुखौ बुंनायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नोंथांमोना जे इसोरनि बोसोनखौ खोनासंनो गोबां इच्छा गोनां, गोबां हास्थायो आरो गोबां मोजां मोनो आरो नोंथांमोना बेबायदिनो आंनि इउटिउब चेनेलाव इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना गोबां खोनासंबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो जायफोरा दैलि नायगासिनो दङ आरो गोबाङा उनावसो मोनबाय, नाथाय गोबांफोरानो दैलि नायो। दा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों। अनजाग्राफोर गोबां मोनसे दुखुनि बाथ्राया बेनोदि आंनि जिथु इउटिउब चेनेल दङ, बे इउटिउब चेनेलाव मोनसे डिमनिटाइज फैबाय एबा आंनि जिथु आर्निं सिस्टेम दङमोन, बे आर्निं सिस्टेमखौ माखासे दिननि थाखाय बन्द खालामनानै होथ'बाय। बिथांमोननि नोजोराव आंनि चेनेला माखासे गाइडलाइन आउट अफ गाइडलाइनाव गोग्लैनानै दङ, नाथाय जेबो प्रब्लेम्स गैयामोन। बेबायदिनो गोबां इउटिउब चेनेल्सफोर दङ, जाय इउटिउब चेनेल्सफोरा फेसलेस इउटिउब चेनेल्स, जेरै मोखांखौ दिन्थियै बाथ्राल' बुंग्रा, बेफोरबायदि गोबां चेनेल्सफोरखौ बेबायदिनो डिमनिटाइज खालामनानै होदों। आरो बेनि जाहोना जाहैबाय माखासे रिपिटेड सावगारिफोर, मिउजिकफोरा रिपिट जाबाय थादों होननानै बिथांमोननि बायदिब्ला बेफोर जादों। दा बिनि थाखाय बिथांमोना डिमनिटाइज खालामदों आरो रिएप्लाइनि थाखाय मोनसे चान्स एबा खाबुखौबो दोनदों। दा बेयावहाय आरो बे रिएप्लाइनि समखौ आङो जुलाइनि 27 तारिखआवसो मोनहैगोन। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो माखासे साननि थाखाय भिडिअ लाबोथ'नाय नंलिया। आंनि जिथु गुबुन चेनेलफोर दङ, आङो मटिभेशनेल भिडिअसो लाबोफिननो हास्थायदों, मटिभेशनेल भिडिअ लाबोगोन होननानै आङो थांखि लादों। दा बेवहाय नोंथांमोना हास्थायोब्ला बैफोर चेनेलाव थांनानैबो नायहैनो हागोन। मटिभेशनेल जि भिडिअ, आं गोबां समाव बैफोराव भिडिअ लाबोनो हायाखै, जिहेतु चेनेला अलरेडि दंखायो। नाथाय चेनेला जुदिও अलरेडि दंखायोब्लाबो, जिहेतु आङो इसोरनि बोसोननि सायाव गोबां गोसो गोनां, गोसो गुदुं मानसिखाय आं बेयावनो गोबां खामानि मावदोंमोन आरो बैफोराव आङो खामानि मावनो हायाखैमोन आरो समफोरखौ होनो हायाखैमोन। नाथाय माखासे साननि उननिफ्रायनो आङो बै मटिभेशनेल जिथु आंनि चेनेल दङ, बै चेनेलाव आङो थांसिगोन आरो बैयाव मटिभेशनेल भिडिअफोरखौ आङो लानानै फैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेयावहाय खावलायनाय थादों, 27 जुलाइसिम आङो बेबायदि भिडिअ लाबोथ'नाय नंलिया, इसोरनि बोसोनखौ लाबोथ'नाय नंलिया। नाथाय आंनि जिथु गुबुन चेनेलफोर दङ, बै गुबुन चेनेलफोराव आङो माखासे आलादा आलादा खामानिफोरखौ मावबाय थागोन। नाथाय आंनि जिथु गोसो इसोरनि बोसोन लाबोनायाव, बे दासिमबो दङ आरो अरायबो थाबाय थागोन आरो आङो अरायबो खामानि मावबाय थागोन। जुदिও बे चेनेला माबा मोनसे जायोब्लाबो, जुदि आर्निं जिथु सिस्टेम दङ, आर्निं जिथु इउटिउबनि गेजेरजों खामायनो हानाय, फैसा खामायनो हानाय जिथु सिस्टेमफोर दङ, बैफोर जायाब्लाबो आं गुबुन राहायै गुबुन चेनेल खुलिनानैब्लाबो आरोबाव नोंथांमोननो आं इसोरनि बोसोनखौ लानानै फैगोन आरो नोंथांमोननो मोनथिहोगोन। आरो अलरेडि इसोरनि बोसोन बुंबाय थानाय माखासे चेनेलफोरा अलरेडि दासिमबो दंखायोखा। मोनसे अलरेडि जानो हागौ माखासेफ्रा मोनथिखागौ, मोनसे हिन्दी चेनेल दङ। आं हिन्दी चेनेलावबो बाथ्राखौ लाबोयो गोबावनि गेजेराव, नाथाय आङो सम होबाय थानो हायाखै बेयाव, जिहेतु आङो बे चेनेलावनो आंनि ख्रिस्टियान रादाब आरो बोसोनाव आङो गोसो होदोंमोन, लाबोबाय थादोंमोन। दा बेयावहाय बैफोरावबो आं खामानि मावनो हायाखैमोन, अब्लाबो अलरेडि बैफोरबो मनिटाइज जानानै थाखानाय चेनेल गोनजा। दा नोंथांमोननो बेखौनो दिनै बुंबाय जे 27 जुलाइसिम आं भिडिअ लाबोथ'नाय नंला। 27 जुलाइनि उनाव आङो जेब्ला रिएप्लाइ खालामफिनगोन आरो बैयाव जाबायदि रिजाल्टफोरा फैगोन, बैबायदिहै खामानिया जासिगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मानोना जों मावनायनि गेजेरजों माखासे थांना थानो थाखाय थाखा फैसाबो गोनांथि जायो आरो बै गोनांथिखौ इसोरा जोंनो जगायो। आरो थिग बेबायदिनो आंनोबो बेबायदिनो खामानिफोरखौ मावनायनि गेजेरजों माखासे आर्निंफोरखौ इसोरा जोंनो होदों। दा बेवहाय आंबो इसोरखौ साबायखर बावदों। आंबो गनायना लादों, जुदि आंनिनो माबा मोनसे इउटिउबनि नोजोरजों जुदि गोरोन्थि जादोंब्ला बेखौ आङो सुद्रायगोन आरो बेखौ सुद्रायनायनि गेजेरजों आङो इउटिउब चेनेलखौ थिक खालामफिनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला दिनै नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौनो मोनथिहोनो होननानै आङो बे गुसुं भिडिअखौ लानानै फैदोंमोन। मानोना नोंथांमोना सानफ्रोमबो नेबाय थायो आंनि भिडिअखौ, जे माब्ला इसोरनि बोसोनखौ लानानै फैगोन होननानै। दा बेयावहाय जुदि आं बुङालाबानो नोंथांमोननिफ्राय सिरि सिरि बिदाय लानानै थाथ'योब्ला नोंथांमोना गोबां सिन्ता खालामगोन जे मा जाखो होननानै। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोननो बे बाथ्राखौ मोनथिहोबाय। आंनि जिथु चेनेल दङ, बे चेनेला डिमनिटाइज जिथु आर्निं सिस्टेम दङ, बे आर्निं सिस्टेमखौ इउटिउब जिथु टिम दङ, इउटिउब टिमानो अफ खालामनानै हरदों। केबल आंनि चेनेलखौ खालामदों बे नङा, गोबांनि चेनेलफोर जादों, गोबां चेनेलफोराव प्रब्लेम्स जागासिनो दङ, बे प्रब्लेम्सआ फैदों। दा बिनि गेजेराव आंनियाबो गोग्लैबाय। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, आङो दिनै बेसेखिनियावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव फिन लोगो मोनफिनबावगोन आरो बे इसोरखौ जोङो बाख्नायगोन, खुलुमगोन, सिबिगोन। जुदिও जोङो इउटिउबाव जों लोगो मोनज्लायाखै, नोंथांमोना नोंथांनि चार्चफोराव थानानै इसोरखौ खुलुमगोन, सिबिगोन आरो अरायबो बे इसोरखौ दाव खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, फिन जोङो लोगो मोनफिनगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।